So bener photo city. Hello guys, good morning. Welcome back to my new vlog. Ani godan moनसे vlog नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बिराद गोबावनि उनाव. So जों दिनै थांगासिनो पान्जाब लुधियाना मोनसे मिउजिक भिडिअ शुटनि थाखाय. बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आर्ट्स हानजारां एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलावहाय. जानो हागौ नोंथांमोना नायखांबायबो. नै दा जों सफैबाय गुवाहाटी एयारपर्ट. बेनो जाबाय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्ट. So दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबायल' थादो. चंडीगढ़ पहुंच गए हैं हम. थांगासिनो जों लगेज लाना. आदा दे नेथ' नोङो दा लांफैगोन आङो. जों सफैबाय नै लुधियाना. स' जों दा सफैबाय रुमाव. बेनो जोंनि रुमा. थ' गाबोन डाइरेक्ट शुटिं स्पटआव लोगो मोनसिगोन. बाय बाय. दिनैनि लकेसना सफैबाय जोङो. बेनो फट' सिटि. बेयावनो लागोन जोङो दिनैनि शुटखौ. माबादि नोंनि ओइ लाइनाव मा दंथ'? दालाय आंखौ भिडिअग्राफार खालामनानै गाइस जोंनि बे शुटिंखौ बे लकेशननिफ्राय स्टार्ट खालामसै. नायलांबायल' थादो. मोजां नुदोंथ'. लान्च खालामखांबाय. दा नेक्स्ट शुटनि थाखाय रेडि जानोसै. रुबिकन बिराद बुरजा टीम दङ. बिथिंबो जोंना बेहाय जागोन. ओमफ्राय बेथिंबो नै लाइट लाबोगासिनो.
फॉग फैजोब्बाय नै लाइट से धुआं निकल रहा है वो जोर का देखो लाइट से निकलने से लग रहा है ना पूरा फॉग हो गया पूरा फॉग जेबो नुला दसेनो नेयाव लागोन शटखौ फॉग खोबजोब्बाय मोनसे प्रेक्टिस जागासिनो चारों तरफ कोहरा ही कोहरा है कुछ दिखाई नहीं दे रहा है लास्ट एंडिंग शट दङ बेहाय बेखौ लानोसै जों दा नुदोंना नुवाखै मिन्थिया जायखिया लास्ट एंडिंग शटनि लाइट सेटआप जागासिनो नै बेनिफ्राय बिथिं खारगासिनो बेनिफ्रायबो बिथिं खारगासिनो ओमफ्राय आरो बै बिथिंनिफ्राय मोनसे बैथिंनिफ्राय मोनसे लाइट लागायगासिनो Ready? Ready? Action! Go! So back up. Sanchone finish. एक में 4 पीस होते हैं छोटा वाला Kota military sufaiबाय escalator फारसे गाखोनानै बेजों पें पेरे पेपेरे पेपे पे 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 पेरे पेपे बे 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 टिकट मिल गया हमको एयर इंडिया एक्सप्रेस का नैबे पसालिसानि दै रायजोफोर गुवाहाटी कमिं